हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायहरबाय नै माबा गोजा गारियाव माबा माल किरि खालामनांगौनो नैबे मोनसेनिफ्राय ओरैजा लांलाय लाबोलाय खालामबाय थानांगौनो बा मोजां नुदों मोजां खुलि थाब थाब थालाफ्रा खुलि नैबे मोनसेखौ खुलिखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेयाव मा मा सामान दं खिन्थाना नोंथांमोननो लोगोफोरनो इमारजेन्सियाव सिलभार सोलायग्रा सिलभारफ्रा गाज्रि जाबाथाय इमारजेन्सियाव लांब्रबनानै सोलायो आरोना लोगोफोर बेखौ रेजें रेजें बारा गिलिर नङा सानैजों थिखोनो हायो ओमफ्राय नैबे बाक्सु गिदिरथार मा दंथाय मिथिलालै नै हाइड्रलिक माबा माबि दंलाबायथारो गासिबो सामान दं ओमफ्राय नै बे बाक्सुआवलाय मा दं नै माबा हेलमेटबो दं बे दुरुं खोमालै रेनकट मा दङ नै जेकबो दं माथो ओरै गिदिंनो लां गालिन बायगोनसैलै बोरैबाबा नै बेयाव बाक्सु दङ बेयावलाय मा दं आयु माथो गोराथारलै नै सियारा गोदानसो गैला लांनांगोनलै गेटआव होयो बिदिखौ रानै रानै गेटफोरनिया गाज्रि जाबाथाय वा ओइ मोजांथार नै मोजां नुदोंब्रा खामानि मावग्रा बायदि नुदों माबानि बायदि फेमिलि मामोनलाय फेमिलि स्टाराव एक्टरा गाननाया नै सियारा मोजां आरो नैयाबो मोनसे दं गादेरलाबायनांगौलै नै रेल दुलिया माथो नोगोद दङ गंथाम गंब्रै बाक्सुआबो नै मोननै मोनथाम नै बिबो नै दंफां मिसिन दं लोगोफोर ग्रेट हाग्रा खावना लांगारगोन दा रागा जोंबा साला स्टाफनि मानसि दंफैयोना सानै साथामसो नङाबा खावना लाङो नै गेस फिसाबो दं नै लै ओरैनायखौ लायो नै गेस फिसा दङ जों ओंखाम संना जानाया गुवाहाटियाव बेबायदि दङ नै गेसफ्रा दङ ओमफ्राय नै काटिं मेसिनबो दं हन्डा दङ नै बिराद माल दं बेफोरखौ किरि खालामना जोबनांगौ ओइ सियारबो दं डाइनिं टेबोलबो दं नै डाइनिं टेबोल गंसे ओइ गनबो दंलायलाङो बेफोर बाक्साफ्राव मा दंथाय माबानि साइकेल मेकार होनायाव मोजां जायो सियारखौसो लांनो सिथेबा गेला बे सियारखौसो लांनो मोजां जादोंमोनलै आरो बे मोनसे दाला खेवबाय थानायावबा मा दं बेबा देखायगोन र' लोगोफोरनो बे मोनसेखौ खुलिगासिनो दं जोंना लोगोफ्रा माखासेया बेयाव मा दं दा देखायगोन र' बेयावबो बेफोरबायदिनो माल थागोन ना सिरि खालामनांगौ आरो नाङि मालखौ बेयाव दोनहैनांगौ आं ओमफ्राय आरो बैनि मालखौ बेयाव दोनफैगोन नामाथाय मा खालामो नायनोसै मा थिनो स्टाफनिफोरा बिराद गरमबाय सिङाव हाबना लानानै बेयो राङापारा स्टेसन लोगोफोर स्टेसनावबो एखे थाबाय आरोना बेयो पइन्ट बेनिफ्रायनो हाबबाय स्टाफ हा नों जायगा खिन्थादां गरमथार टेन्टेटेट ओरै माखासे मानसि लेबारफोर दंजोबो माथो टेन्टेटेट गारि गोजा नोंसिनोसैसिम लोगोफोर दासो खामानि मावग्रा बायदि नुदों दा टफि हमनानै लागाव टफिया मोजांलै लांनांगोन मोनसे खामानि मावनायाव लांनांगोन अखा हानायाव दैज्लाङाव नांगोल हेवबा आलि खोबा लोगोफोर बिराद मोजां जागोन गगा मोननो नागिरनाया एसे हेल्प होगोन आरोना बे टपिक लांबा लोगोफोर सासेयाव गानगासिनो दं लोगोआ हाय लोगोफोर एवरीवन कैसा देख रहा है हमको टोपी पहन रहा है टसफोर गैया नाब्रा टसफोर थाबा लांनांगौलै नैयाव मा दंथाय कार्टुनाव नायगोलै इलाय मालै माबानि इन्जिन अइलनि माबा थार थुर गोजासो नै मा दंब्रा इलाय मा जिनिस माबा गोमो सोमो रेल इन्जिननि गोजादां मालफ्रा गारि जाबा बानायहैग्रा बे दाबायानो खामानि जाबासो लांग्राखा बे लोगोफोर माने ओमफ्राय बे सियारफ्रा साइफोर जिरायो आरोना गिदिर ओमफ्राय बेयाव गासिबो रेल इन्जिननि खामानि मावग्रानि सामानफोर गोजा आरोना ट्रेनफ्राव अबेबाफोर गोग्लैलाबायबा बे दाबाखौ लानानै थाङो बे दाबा फैब्रा सेलफि लानोसै एसे बायह्रायाव ओंखारबो जायो दे नैयाव ओरैजावसो मोजां नुगोन दानि र' गस्ला बोखोनिसै दे र' एसे मोजां लानांगोन लै दा एसे थाखुमानाय साइज जाबाय बै दाबा मोनसेयाव लेंहरदोंलै र' ओइ फैदो बै दाबा मोनसेयाव लेंहरदों बैयावसो जाग्रोगोन ना खामानिया थांग्रोनि र' बैयाव मा सामान दं नोंथांमोन एसे देखायनोसै गाखोबायना लागाव माथो लहा लहि गोजाद्राय बेयाव थोद बस्थाबो दङ आयु सारायबो दंलायलाङो साराय गंनैखा बाल्थिं गंसेया ओइ माबा माबि दंलाबायो बेदरफोर दोनलाबायग्रा बालाबो दं माथो आयु दुरा गिदिर गिदिरथार नै मैदेर खाग्रासो
wah siarबो dं बेयावबो गोदान गोदान खदालबो दं माथो गोदान गोदान टाटा डेन्जार लहा लहि गोजा दैया लोंजागोना लोंजाब्रा टेट खसा जागोन जालायो ओइ बेटारि दिले हगारनाय मायो रेनकट दानो थांगोन नोंलै रेनकटखौ दा गांसे लांनो होनायबा लांगौमोनलै ओइ गायसियाबो दङ माथो नोगोदनो सब सामान गोजा नै जेकबो दं गोदान गोदान हाब नै रेल रोगाग्राबो दङ बाल्थिं बुल्थिं ओइ माबा टाटा आमब्रेलाबो गिदिर गिदिर दंलाबायो नै बस दं ओइ अनेकथा माल दं दा नै साफा खालामना जोबनोसै नै खामानि मावबाय जोंना खामानि मावनोसै आरोना लोगोफोर दा भिडिअ खालामथ'ला आङो खामानि मावग्रोनोसैब्रा माखौ बोफायजोबखोलै हाल्ला बाय लागाव सिख्लाफोर नायनि सनाराम हगार ट्रेन सिङाव सिख्लाफोर माथो सिख्लाफोर रावबो गैया खोरखि जिङाव गैया ओइ दासो मबाइल लानानै थांदों ओइ नै ओइ नै मादैया बर' दख'ना गानो बे ट्रेनाव बारा सिख्ला फैयालै 9थानि 8थानि बे गंनायावनो थाङो फुंनि टाइमाव कलेजाव थांग्राफोराल'सो फैयो दा नैबे ट्रेनाव गैया लोगोबो थिनानि गारिजों गबोबाय दिनै जोंना खामानि मावनानै फैलायबाय आरोना दुर्गा फुजानि थाखाय नै हल लुगासिनो दङ सिनेमा हल दखान बायदिसिना आरो मुर्ति बनायग्रा हल आरो स्टेज अपेन लुगासिनो दं आरोना नै अखा थाइफ्रि हांदों बेयाव ओरै राङाफोराव बिराद अखा हाबाय दालागै दहाय नुखादों जों बागानाव दा जों ओंखारबाय लागाव जों ओरै खोला साइडखैजासो ओंखारखायो सरि साहा साइडखैजासो ओंखारखायो जोंना न'आ साहा साइडखै नालाय डाइरेक्ट थांसै आरो दा साइकेल लानानै सोरनाबा बाइक दं दा लोगोफोर भिडिअआ बेखिनियावसो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे हाजासे साबस्क्राइब खालामदो हाजासे शेयार खालामदो आरोना लोगोफोर भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय